गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ सोलोंथाइ बान्था मोनगिरि खोमसार बसुमतारीखौ बाक्सा जिल्ला बर' थुनलाइ आफादा मान बावदों। बाक्सा जिल्लानि बरमानि फोरोंगिरि खोमसार बसुमतारीनो राजस्थाननि जयपुराव थानाय हाइपेट्स मिडिया एन्ड प्रमोशन प्राइभेट लिमिटेडआ बे बोसोराव इन्डियान एडुकेशन एवार्ड 2023 बान्था होनाय खौराङा फोसावजानायनि उनाव फोरोंगिरि थुनलाइगिरि समाजारि आफादफोरनि बिबानगिरि थामहिनबा मोजां हामलायगिरिफ्रा गोजोननाय बावहोदों। बिदिनो दिनै बिथां बसुमतारीखौ बिथांनि बरमायाव थानाय न'आव नुजाथिफैनानै बाक्सा जिल्ला बर' थुनलाइ आफादा बरायफैयो। बरायफैनाय हाबाफारियाव बाक्सा जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि बिन'द चन्द्र स्वर्गीयारि, नेहाथारि हेमेन देउरि, लोगो नेहाथारि दुलाल स्वर्गीयारि, फुकन दैमारि, लेङाइ आफादगिरि खरगेश्वर बर', रांथुमगिरि डिम्बेश्वर बसुमतारी, सानजादगिरि कुलराम ब्रह्म आरो मिरु सोद्रोमा शरत चन्द्र रामसिंहारि बिथांमोना नुजाथियो। भटार्स पार्टी इन्टारनेशनेल आसाम रायजो कमिटिनि बानजायनायाव तामुलपुरनि जाट तालुकनि पाग्लादिया दैमानिफ्राय बरमासिम हानजा सुनाय हाबाफारि लादों। थांनाय 10 अक्ट'बरनिफ्राय जागायनानै दिनैसिम 2 सानाव आगान होबाय आरो फैगौ 10 नभेम्बराव धुबरी जिल्लायाव फोजोबहैगोन। गिबियाव बेखौ धेमाजि जिल्लानि जनाइनिफ्राय जागायनानै धुबरीसिम गासै 800 किल'मिटार आथिंजों थाबायनानै हानजा सुनाय हाबाफारिखौ लादों। भटार पेन्सन आरो अखण्ड भारत जात्रा आयदाखौ लानानै हानजा सुनाय हाबाफारिखौ लादों। बे हानजा सुनाय हाबाफारियाव रायजो बिबिआइनि आफादगिरि ललित पेगुआबो बाहागो लायो। लोगोसे बाहागो लाबावदों लेङाइ आफादगिरि जितेन्द्र कुमार शर्मा सोद्रोमा, पिंकु दास, मासुम खानजों लोगोसे बाक्सा जिल्लानि बिबानगिरि बिथांमोनाबो बाहागो लायो। क'क्राझाराव मुगैथाव, लाजिथाव, सोंखारिथाव जिनाहारनि जाथाय। हिन्जाव माहारिफ्रा जेरावबो रैखाथि गैयै जादों। क'क्राझाराव सासे उन्दै बर' हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनाय जाथाय। जाथाया थांनाय रबिबार मोनाबिलि समाव क'क्राझार सोहोरावनो सोमजिदों। सुलुंनि बायदिब्ला जाथायनि दायनिगिरिखौ क'क्राझार पुलिसआ एरेस्ट खालामबाय। जिनाहारि खालामग्रा दायनिगिरिखौ क'क्राझार सोहोरनि खोला फारसे थानाय पटगाव बदियागुनि लंपट आनवार हुसेन 24 बोसोर बैसोनि होननानै सिनायथिनाय जादों। दुथां लंपट आनवार हुसेना मिस्ट्रि मावनो फैना उन्दै हिन्जावसाखौ मेथाइ जाहोनो लांना फुस्लायना जिनाहारि खालामो। जाथायखौ लाना बयबो गोख्रों रावजों निन्दा होदों आरो दायनिगिरि लंपटखौ गोख्रों साजा होनो रायजोफ्रा दाबि खालामदों। एमसिएलए मन्टु बर'आ बिटिआरनि आलारि स्रां बिथांखिनि 2 लाख रांनि चेक रानदों। 22 नं ककलाबारि बिटिआर बियाबनि एमसिएलए मन्टु बर'आ दिनैबो गावनि बियाबनि जलागाव पिसिडिसिनि सिङाव थानाय हाउलिफाम गामियाव बाथौ थानसालि आरो सिलपुखुरि गामियाव बेनुराम दास गखायखर फोजौखांनायनि मुङै आलारि स्रां बिथांखिनि जोहै नोगोद 2 लाख रांनि चेक रानदों। 2 लाख रांनि अनसुंथाइजों मन्दिर एबा गखायखरा फोजौखांनायनि उनाव इसोर सिबिनायाव सिबियारि रायजोफोरनि थाखाय साबसिन सुबिदा जागोन। एमसिएलए मन्टु बर'आ गावनि बियाबनि सिङाव देग्लायनि रांखान्थि बोसोराव गासै मोन 14टा बाथौ थानसालि आरो मन्दिर गखायखर फोजौखांनायनि मुङै 2 लाख रां चेक रानना होबाय। चेक राननाय हाबाफारियाव ब्लक कमिटि इउपिपिएलनि आफादगिरि बिजु बर' कछारी, गाहाय नेहाथारिफोर बिपुल बर', मन्टु गोरा बर', ब्लक कमिटि आइजो गांखंनि गाहाय नेहाथारि जुमि ब्रह्म, लीलाबती बर', लोगोसे जलागाव प्राइमारि कमिटिनि दैदेनगिरिफोर, जलागाव पिसिडिसिनि चेयारमेन फोरमायसुवायि बर' आरो माखासे ब्लक जिल्ला प्राइमारिनि बिबानगिरिफ्रा नुजाथियो। बर' माहारियारि फरायसा आफाद बनसुआ गोख्रों जावरिखांदों। क'क्राझाराव बर' उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनाय जाथायखौ गोख्रों रागा जोंखांदों बनसुआ। दायनिगिरि लंपटखौ गोख्रों आयेननि साजा होनो दाबि खालामदों आरो आयेन बायदि साजा होआब्ला क'क्राझार पुलिस थाना घेराव खालामनो आरो गोख्रों सोमावसारनो बनसु फरायसा आफादा दाबि खालामदों। मख'नो गोनांदि बिटिआरआवनो बर' हारिखौ गले गले जिनाहारि खालामनाय, बुथारनाय, गावथारनाय, सोबख'नायखौ बनसुआ गोख्रों रागा जोंखांदों। बनसु बर' फरायसा आफादा बर'नि अलखद समाव गोख्रों आवाज दैखांनो आरो हारिनि थाखाय नांनो जोनोम जादों होनना बनसुआ बुंदों। सरकारा बर' हारिखौ रैखाथि होनांगौनि गोख्रों दाबि दैखांदों बनसु फरायसा आफादा। बयनिबो मबाइलाव इमारजेन्सि एलार्ट फैदों आरो इमारजेन्सि एलार्ट एक्सट्रिम मेसेजखौ मोनना
गोबाङानो बागदावदों एबा गिखांदों जानांगौ, नाथाय गिनांगौ गैया। हादरनि साफ्रोमबो स्मार्टफन बाहायगिरिनाव बे इमारजेन्सि एलार्टआ सौहैदों। मिरु सोरखारा फोसावनाय इमारजेन्सि एलार्टनि सायाव सांग्रांथि होनायसो। साफ्रोमबो मबाइल बाहायगिरिफ्रा बेखौ लानानै गिनांगौ गैया। बे मेसेजखौ डिपार्टमेन्ट अफ टेलिकमिउनिकेशन गभर्नमेन्ट अफ इन्डियानिफ्राय हरदों। मख'नो गोनांदि आगु मिथिंगायारि खैफोद बायदिनि सांग्रांथि होनो भारत सोरखारा बे समाव टेस्टिं नायदों आरो खैफोदनि आगु माबाफोर जाथाय जानायनि आगोल सांग्रांथि हरगोन। नेशनेल डिजास्टार मेनेजमेन्ट अथरिटिया चिरां जिल्लानि सिडली पुलिस थानानि सिङाव थानाय उत्तर इस्लाकाटायाव चिरां पुलिसा मोनसे सर्ट सुलुंनि बिथाजों संदाननानै कमल बसुमतारीनि गय बारिनिफ्राय समबारनि फुंबिलियाव 7.6 पिस्तलजों लोगोसे गर 2 गुलि बोखांनो हादों। डिमाकुसि दख'रा दुलाराय बाथौ गौथुम माइनाव आफादनि बिमा माहारि सावराय जथुम। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि दख'रा दुलाराय बाथौ गौथुम माइनाव आफादनि खुंगा जिथि बिमा माहारि सावराय जथुम्माया दारगासुवा बाथौ थानसालि लांगोना फोथाराव साननैनि हाबाफोरजों खुंफुंजादों। मैया बेनिनो गिबि सान। बे गिबि सानाव धोरोम जाथाय बिरहोनायजों गोथैसि बावनाय लोगोसे फुंनि आर'ज हाबाफारि जानो थाङो। गुबै बर' हारिनि बाथौ धोरोमनि गोसोखां आर'ज मेथाइ बादायनाय हाबाफारिखौ बेखेवना होयो बिटिआरनि दावबायसा बर' बिथाङा। साननैनि हाबाफारिजों खुंजानाय बिमा माहारि सावराय जथुम्माया दिनै जोबथा हाबाफारि। दिनैनि खुंजानो गोनां हाबाफारियाव सावराय जथुमनि गेवलां मेल बेखेवगिरि महरै बाहागो लागोन आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्रि दैमारिया। लोगोसे गाहाय आलासि महरै बाहागो लागोन दुलाराय बाथौ गौथुम माइनाव आफादनि आफादगिरि अनसुमै बसुमतारीया। दानिया फैदो जोबथा खौराङाव। 2 लाख रांनि चेक मोननो हानानै जोबोद गोजोननायजों साबायखर होदों बिटिआर सोरखारखौ सालाकाथि ब्लकनि रायजो राजाफ्रा। बिटिसिनि आलारि स्रां बिथांखिनि गेजेरजों सालाकाथि ब्लकनि सिङाव थानाय गामिनि धोरोमनि थानसालिफ्राव 2 लाख रांनि चेक राननानै होदों सालाकाथि ब्लक इउपिपिएलआ। इउपिपिएल दैदेननाय बिटिआर सोरखारा बिटिआर ओनसोलनि सोरगिदिं बिथिङाव जौगाखांनाय लाबोनो थाखाय गोबां बायदि रोखोम बिथांखिनि गेजेरजों रायजो राजाफोरनि गेजेराव खामानि मावनायखौ नुनो मोन्दों। बेबायदिनो बिटिआर सोरखारनि लानाय आलारि स्रां बिथांखिनि गेजेरजों गासैबो बिटिआरनि गामिफ्राव थानाय धोरोमारि थानसालिफ्राव 2 लाख रांनि अनसुंथाइ होनाय हाबाफारिखौ दासान्दि बिटिआर सोरखारा मावफुंगासिनो। थिग बेबायदिनो 30 अक्ट'बर खालारखालि सालाकाथि ब्लकनि सिङाव थानाय गासै गं 14 गामिफोरनि धोरोमारि थानसालिफोरनो 2 लाख रांनि चेक राननानै होयो सालाकाथि ब्लक इउपिपिएलआ। मख'जाथावदि सालाकाथि ब्लकनि सिङाव थानाय सातबिन्दो ब्रह्म थानसालि, बर' खुरसाकाथि गार्जासालि, निगम कटा गिर्जा, तलमारा गिर्जा आरो गुबुन गुबुन गासै गं 14 गामिफोरनि धोरोमारि थानसालिफोरनो 2 लाख रांनि चेकखौ गामि थांनानै राननानै होयो। बे धोरोमारि थानसालिफ्राव चेक राननानै होनाय हाबाफारियाव क'क्राझार जिल्ला इउपिपिएलनि लोगो आफादगिरि रडि दैमारि, सालाकाथि बिएफटि सिएलसिसि मासिगिरि अमृत कुमार ब्रह्म, सालाकाथि ब्लक इउपिपिएलनि आफादगिरि फुलबाग मोसाहारि, लाइमोन गांखं इउपिपिएलनि आफादगिरि मनमोहन हाज'वारि, नेहाथारि आइला मोसाहारि, लाजु मोसाहारि, सालाकाथि ब्लक आइजो गांखंनि आफादगिरि सुमित्रा नार्जारि, नेहाथारि बानु मोसाहारि आरो गोबां दोलोनि बिबानगिरिफ्रा बाहागो लायो।